जोहोलाव बांबुरगोरा बसुमतारीनि गिबि एनडिबि मुंख्लं गोसोखां खाम्फाखौ दुखुथिया नखरा दुखु खस्थजोंब्लाबो लुफुंदों नीलेश्वर बसुमतारी। 33थि एनडिबिनि गिबि मुंख्लं जोहोलाव बांबुरगोरा बसुमतारी बिथांनि मुंख्लं खाम्फाखौ दिनै जोनोम गामि के बरिगाव गामियाव बिथांनि नखरा दुखु खस्थजोंब्लाबो जाफुंसार होयो। मख'जाथावदि जोहोलाव मुंख्लं बांबुरगोरा बसुमतारीनि गोसोखां खाम्फाखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि डिपुटि सिइएम गबिन्द बसुमतारी, एनडिबिनि आफादगिरि धीरेन बर' आरो अदालगुरि जिल्ला एक्स एनडिबि आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों गोबां एक्स एनडिबिनि मावथि बिथांमोना बाहागो लायो। खौरांगिरिजों मोगा-मोगि लानाय समाव बांबुरगोरा बसुमतारीनि बिदाया बुङोदि बांबुरगोरा बसुमतारीनि नखरा गोबां दुखु खस्थनि गेजेरजों सोलिबोदों होननानै बुङो। दासिमहालागै सरकारा बेसेबां आवगायनो हादों बेखौबो जों नुथ'वाखै दासिमहालागै। बेनिखायनो साख्रि बाख्रिनि खोथाखौ जों जेबो सिन्था खालामाखै आरो दा। न'खरफ्रा बोरै सोलिदों नोंथांमोननि? न'खराथ' बहुद समस्यानि गेजेराव दङ। माने जोङो बाहेरायाव आफादाव मावनाय समावहाय जों बाहेरायाव थानानैनो न'खरखौ गारनानै हारिनि थाखाय मावनायाव जोंनि न'खरनि जिथु मावनांगौ खामानिखौ मावनो मोनैयाव न'खरा आर्थिक भाबे खोब जरला जादों। थेवबो जोंनि गोसोआ हारिनि थाखाय दुरबल जायाखै, लोरबांथि जायाखै। जेब्लायखि हारिनि मोनसे बिपद सफैयो अब्ला जोङो न'खर हिसाबै सहाय खालामनानै जों दङ। नोंथांमोन बायदि गोबां न'खरफोर दं, बिथांमोनाबो जोबोद खस्थ' दं। आं सानो एखे जागोन बिथांमोनाबो, खारन जि समावहाय एनडिबि जानानै ओंखारदोंमोन, बिएसएफ जानानै ओंखारदोंमोन, बिसोर गासिबो न'खरानो पुलिस आर्मिजों अयथासार खालामजादोंमोन, न'आव थानो हायाखैमोन, जायनि थाखाय गावनि गथ' गथायफोरखौ फोरोंनायाव समस्या जादोंमोन। आरो बेबायदि हिसाबैनो गावनि न'खरखौ खामानि मावनो हायैयाव बेबायदि लोरबांथिया जानो हागौ आं सानो आरो। गुबुन फारसेथिं बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारीया बुङोदि एनडिबिनि गिबि मुंख्लं बांबुरगोरा बसुमतारीनो सरकार आरो आफादा नांगौ बायदियै मदद होनो हायाखै होननानै फोरमायो। दिनै एनडिबिनि थाखाय मोनसे दुखुनि सान, आरो बे एनडिबिल' नङा, जों दिनै दुलाराय बर' जातिनि थाखायनो मोनसे दुखु सान होननानै बेखौ गनायबोदों। मानोना जों थांनाय समफ्राव 1998 मायथाइनि दिनैनि साननिफ्राय बे बोसोरखौ मुंख्लं सान हिसाबै गनायबोदों। मानोना बे सानावनो 1998 मायथाइनि दिनैनि सानावनो एनडिबिनि मुङै गिबि सुबुं बांबुरगोरा बिथाङा जिउ बाउदोंमोन। आरो बिथांखौ बिथा खालामनानै दिनै एनडिबिनि मुङाव प्राय 2000सो सुबुङा जिउ बाउलांबाय। दा गासैबो बे सुबुंफोरखौ जों आलादा आलादायै बिथांमोननि मुंख्लं सानखौ पालन खालामालासिनो एनडिबिनि जाय जि गिबि मुंख्लं जादों बे एखे मुंख्लंखौनो दिनै जों मुंख्लं सान हिसाबै गनायबोदों। आरो दिनै बे बांबुरगोरा बिथांनिनो जिथु मुंख्लं सान, बे सानखालिनो दिनै न'खरा बेहाय बांबुरगोरानि बिदा बियादैफोर, बेनिफ्राय गासै न'खरफोर ज' जानानै बिथांनि मुसुखा दिनै गायसनदों, बेखौ बेखेवजेनदों। आसलथे बे खामानिखौ जों एनडिबि संगठननि वार्कारफ्रा ज' जानानै मावफुंनांगौमोन। जों नाजाबाय थादों बेबायदि मोनसे मुंख्लं खाम्फा गायसननो थाखाय, जेरावहाय गासै रायजो राजाफ्रानो जों बे सानखौ गनायनो हायो। बेबायदि मोनसे मोजां जायगा, गुवार जायगायाव बेबायदि मोनसे मुंख्लं खाम्फा गायसननायनि बाथ्राखौ जों सानदों, खिन्थु जाफुंहोनो हायाखै। जों उपजुक्त जायगा नागिरदों, खिन्थु दिनै न'खरा गावसोरनि अरिजिन बिथायाव बांबुरगोरा बिथाङानि जि जोनोम जायगा, बे जोनोम जायगायावनो परियाला गोबां दुखु खस्थ' खालामनानै बे मुंख्लं खाम्फा गायसनबाय। दिनै बिथांनि मुसुखा गायसनबाय। दिनै बे मुसुखाखौ दिनै बेखेवजेनदों। आरो बे बेखेवजेननायजों गोजोननाय मोनदों जे आफादनि बे एनडिबिनि जेसेबां वार्कार दैदेनगिरिफोर दं बिथांमोना ज' जाफैदों आरो बिथांनि प्रति सनमान दिन्थिदों। बिथांनि न'खरनि परियाल गासैबो दं आरो खाथि खालानि गामिनि रायजो राजा गासैबो बेयाव नुजाफैदों आरो नुजाफैनानै बिथांनि प्रति सनमान दिन्थिदों।
जों बेखौनो खावलायदों दिनै बर'फ्रा जिखिनि मोन्थायखौ मोननो थाखाय सोमावसारबोदोंमोन थांनाय 34 years NDBनि नामाव बे नांनायनि जों 10% मोनाखैबाबो अन्त 90% जों बेयाव संगठननिफ्राय माबानिफ्राय बिदि कन्ट्रिबिउसन जों होनो हायाखै बे दुखुनि खोथा आसलथे जों निजे कन्ट्रिबिउसन होनांगौ जों हायाखै खिन्थु न'खरा खस्थ' खालामनाय बेखौ बानायदों आरो बे माबानि फाइबार माबानि बानायनाय जादों आरो बेखौ बारा गोबाव लास्टिं जाया आसलथे हयथ' 25 years बा 30 years लास्टिं जागोन आरो बेखौ एभ्रि इयार नङाबा एभ्रि 2 years बेखौ एसे पेइन्ट खालामफामबाय थानांगोन बेबायदि रं होफामबाय थायो बोसोरनैजों बिदि रं होफामबाय थायोबा अन्तत' मेक्सिमाम 30 yearsहालागै लास्टिं जागोन दा जोंहा हयथ' थाखा फैसानि एसे बारा खरस खालामनो हायैखाय ब्रन्जनि बानायोबा पार्मानेन्ट जागौमोन दा जियानो जाहाथे न'खरा अन्तत' गावनि लिमिटेड जिखिनि रिसर्स बेजों बिथांखौ जुगुमिया खालामनो थाखाय बिथांनि मुंखौ रायजो राजाफोरनि गेजेराव एसे प्रसार खालामनायनि थांखिजों जिखौ दुखु खस्थ' खालामनाय बेखौ बानायबाय बेनि थाखाय न'खरखौ साबायखर होदों आरो अन्तत' 25 yearsआनो जा बा 30 yearsआनो जा जिखिनि लास्टिं जागोन बे समाव जाहाथे न'खरजों लोगोसे खाथि खालानि बर' रायजोफोरा जाहाथे एसे जोथोन खालामनानै बेखौ एभ्रि 2 years आफ्टार एभ्रि 2 years बेखौ जाहाथे पेइन्ट खालामफाबाय थायो बेखौनो खावलायदों लोगोसे बेवहाय एसे उखुम होनो हायोबा साबसिन जागोन खारन निहिर अखा बिदि सिबा थाबनो गाज्रि जानायनि चान्स थायो बेनिखायनो उखुम बायदि थिंदि टेम्परारि एसे खोबनानै होनो हायोबा आरो बे बारासिन गोजोर जाबावगोन नोंथांमोननि सरकारनिफ्राय मा राहा लागोन बेफोर हाबाफारिनि सायाव जों ओरैनो राजहुवा हिसाबैनो मोनसे मुंख्लं खाम्फा गायसननो नागिरदों आरो बे मुंख्लं खाम्फायाव अन्तत' NDBनिल' नङा गासैबो दुलाराय बर' फरायसाफोरनि BLTनि माबानि जिखिनि दं गासैबो बिथांमोननि मुंफोरखौ बिथांमोननि सेक्रिफाइसखौ अरायथा खालामनायनि मोनसे हाबाफारि जों लानो नागिरदों हा नागिरबाय थानो हाया जासिगोन आरो बे जाहैबाय जों बेयावनो मा खालामगोन आरो दा जिथु मुसुखा गायसनदों बेखौबो जों सम नोजोर लागोन आरो बेखौ बोरैहाय फोसाबनो हागोन बेखौ बोरैहाय बांसिन प्रसार खालामनो हागोन बे बाथ्राखौ जों BTC सरकार हिसाबै लानो नाजागोन बिटिआर सुक्ति जानायहालागै जेसेबां बर' सुबुंफोर मुंख्लं जालांबाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनिबो जानो हागौ बा BLTनिबो जानो हागौ बर' थुनलाइ आफादनि PTCनिबो जानो हागौ NDBनिबो जानो हागौ बै एबसुनि समाव मुंख्लं जालांनायफ्रा फ्रायानोथ' एक्सग्रेसिया मोनखांबाय BLTनि समाव जानायाबो फ्राय मोनबाय किसु सासे सानै बाखि दंबावो आरो दा नैबे NDBनि बिथांमोननि एक्सग्रेसियानि बाथ्राखौ जों होफुंनो थाखाय नाजाबाय थादों इतिमध्य जों 15 गासै 40 गासै 40 होनाय जाबाय आबसुनि माखासे आरो NDBनिफ्राय गासै 19 होनाय जादों आरो गोबां बाखि दंबावो बेखिनिखौ जों होलांबाय थागोन इतिमध्य जों बेखौ डाटाखिनिखौ कालेक्ट खालामदों आरो सरकारनिफ्रायबो बे बिथिंनि जिथु रां नांगौ बेखिनिखौ जों बोस्रांनो हानाय जादों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिखौ जे सुक्ति खालामदों बे सुक्तिनि गेजेरजों बेनिखायनो जोंहा किसु बाखि दङ आरो बेखौ हयथ' जों नेक्स्ट जेनेरेसननि सुबुंफ्रा गणतान्त्रिक प्रक्रियाजों नांलांगोन खारन जों NDB हिसाबै जि सोमावसारदों बे हाथियार दैनानै सोमावसारदोंमोन खिन्थु सुक्ति खालामखांनायनि उनाव जोंनि जिखिनि बाखिनि मोन्थायफोर दं बे मोन्थायखौ मोनफुंनो थाखाय जों हाथियार दैनानै नांफैनांगौनि खुनु प्रयजन गैला जों गणतान्त्रिक प्रक्रियाजों जों सरकारजों जोंनि मोन्थायफोरखौ मोननायनि मोनसे लामा गेवबाय आरो जों बेखौ मावफुंलांगोन दा बे बिथिङाव बेखौ जोंनि जातिखौ थुलुंगा होबानाय हिसाबै बाम्बुरगोरा बिथांनि जि मुसुखा दिनै बेखेवबाय आरो बे मुसुखानि गेजेरजोंनो जोंनि बर' जातिनि सोमावसारग्रा बर' जातिनि दैदेनगिरिफ्रा बर' जातिनि समाज सिबियारिफ्रा अन्तत' थुलुंगा मोननानै फैगौ समफ्राव जातिखौ जौगाखांहोनो थाखाय जातिखौ फोसाबनो थाखाय जातिनि आंखालफोरखौ सुफुंनो थाखाय खामानि मावलांनो मोनसे थुलुंगा मोनगोन आं बेखौनो फोरसावदों बेखौनो खावलायदों जे जेसेबां जोंनि बर'नि संगठन दं आथिखालाव बिथांमोना जाहाथे बे सानखौ गोसोखांनानै फैगौ समनि जातिखौ दैदेननो थाखाय थुलुंगा मोनो लोगोसे जों बेखौबो खावलायनो सानदों जे जों दिनै बे मुंख्लं सानखौ बर'फोरनि गुबुन गुबुन संगठना गुबुन गुबुन हिसाबै पालन खालामो दुलाराय बर' फरायसा मोनसे मुंख्लं सान दिनै NDB मोनसे मुंख्लं सान थुनलाइ आफादा मोनसे मुंख्लं सान बेबायदि NDBनि मुंख्लं सान आबसुनि मुंख्लं सान बिदि हिसाबै गनायलायासैनो गासैबो बर' जातिनि थाखाय सानसेखौनो जयै जों मुंख्लं सान हिसाबै गनायलायनो हायोबा बे जोंनि थाखाय साबसिन जागोन दिनै बर' जातिनि नांनानै दासिमहालागै 5,000सो जा मुंख्लं जालांबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' थुनलाइ आफादनि PTCनि BLTनि
एनडिएफबिनि गासै सोमावसारनायफ्राव जोंहा गासै 5,000सो सुबुं मुंख्लं जालांबाय आरो दिनै जों बे 5,000 सुबुंनि मुंख्लंनि जिथु बेसेन जों बेखौ जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बर'नि दैदेनगिरिफ्रा बुजियाबा बेयो बर'नि थाखाय मोजां जानाय नङा जों गासैनि मुंख्लंखौ जों सनमान होनांगोन बुजिनांगोन आं आसा खालामदों जे फैगौ जेनेरेसना बे बर'नि 5,000 सुबुंनि जे मुंख्लं जालांनाय बिथांमोननि प्रति सनमान होनानै जातिखौ सिबिलांगोन आरो जातिखौ सिबिलांनो थाखाय अरायबो थुलुंगा मोनलांगोन दिनै बे मुंख्लं सानखालि आरो बे मुंख्लं सानखालिनो जा गिबि एनडिएफबि गिबि मुंख्लं बांबुरगोरा बसुमतारिनि जि मुसुखा जों दिनै गायसनबाय बे गायसननायनि गेजेरजों जों जाति बर' जातिया जाहाथे थांना थानायनि सिगाङाव दावगालांनायनि मोनसे थुलुंगानो बेखौनो बोरसा खालामनानै आंनि दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंबाय रायजोफोरखौ खावलायबाय बिथांनि जि बे माबाखौ आसलथे न'खरा खस्थ' खालामनानै बानायदों आबसुनि माखासे आरो एनडिएफबिनिफ्राय गासै 15 होनाय जादों आरो गोबां बाखि दंबावो बेखिनिखौ जों होलांबाय थागोन इटिमेटलि जों बेखौ डाटाखिनिखौ कालेक्ट खालामदों आरो सरकारनिफ्रायबो बे बिथिंनि जिथु रां नांगौ बेखिनिखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय इटिमेटलि स्टेट गभर्नमेन्टआव हरबाय आरो बे सरकार केन्द्र सरकारनिफ्राय जिखिनि हरदों बे थोजासे नङा होनना बुंदों स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय एसे सर्ट जादों दा बे सर्ट जानायखिनिखौ बिटिसि सरकारनिफ्राय दाजाबदेरनानै गासैनोबो होजोबनायनि बेब'स्थाखौ लादों आरो बेखौ दा बावैसोनो हयथ' मास मोनसे मोननैनि उनाव बेखौ होनाय जागोन गोबां लेहेम जाबाय थादों जादों दाबि खालामदों गोबावथ' जाखागोन सरकारनि प्रसेस मावनाया बे सानसे साननै जाया बे दिनैनो नांगौ होनबानो होब्रबनो हानाय जाया कारण बेयाव गोबां प्रसेस थायो बेनिफ्राय गोबां सरकारि अफिसफोर गोबां मेयर पेज थायो बेफोरखौ बोस्रांनानै खामानिखौ फाइनाल खालामनाय एसे टाइम नांगौ बेबायदि हिसाबै दा जोंहा बेसेबां जाखो सुक्ति खालामनायनिफ्राय दाहालागै बोसोरसे 1.5 बोसोर जाबाय आरो 1.5 बोसोर समा गोबांनि थाखाय हयथ' गोलाव जानो हागौ खिन्थु अफिसियेल माबाफोर थाङोब्लाबो सर्ट आसलथे खोब बारा गोबाव जायाखै आरो बेखौ जों जेसेबां हायो मास मोनसे मोननैनि उनाव होनायनि बेब'स्थाखौ खालामगोन दिनैनि सानाव गोबां जिहेथु मुंख्लंआ जातिनि थाखायनो जादों बेनिखाय बे एनडिएफबि मोनसे समाव हयथ' दालायनै दालायथाम जादोंमोनब्लाबो दिनै मुंख्लं सानाव जों ज' जाना बे जोंनि थाखाय मोजां बाथ्रा मानोना मुंख्लंआ जोंनि थाखाय मोनसे सर्स मोनसे इन्सपाइरेसन आरो बे सानखालि जों ज' जानो हायाबाथ' जातिनि थाखाय समाजनि थाखाय खामानि मावनो रावबो हाया आरो बेनिखायनो आं साबायखर होदों जायफोर एनडिएफबिनि सोद्रोमा दैदेनगिरिफोर बिथांमोना दिनै ज' जादों बिथांमोन साफ्रोमखौ आं साबायखर होदों बेराफारसे बारग' एनडिएफबिनि आफादगिरि धीरेन बर'आ बुङोदि मुंख्लं बांबुरगोरा बसुमतारिया सासे गोख्रों सुबुं हारि अनफावरि सुबुंमोन होननानै बुङो दिनै निस्सय जों बयबो मिथिजोब्बाय दुलाराय बर' हारिनि गेजेराव बेसेबांबा बोसोर 34 बोसोर मोनसे गिदिर हाथियारनि सोमावसारनाय जादोंमोन बेखौ बिएसएफ आरो एनडिएफबिआ दैदेनबोदोंमोन बे गोलाव बोसोर सोमावसारनाय समाव जोंनि गोबां बर'फोरनि गेजेराव आफादनि जोहोलावजोफोर आरो हारिनि रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां मुंख्लं जानानै थांबाय आफादनिफ्राय गिबि सासे बिर जोहोलावा बर'फोरनि राजखान्थियारि गाज्रि थासारिनि गेजेराव बिथाङा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन 1988 14 सेप्तेम्बर दिनैनि साना गिबि मुंख्लं बांबुरगोरा बसुमतारिनि थैनायनि सान आरो बे साननिफ्रायनो एनडिएफबिआ मुंख्लं सानखौ जेब्लाबो फालिबोदों बिनि गिदिर ओंथियानो जाबाय बिथाङा बर'फोरनि गेजेराव सासे मैखोम जालांगाद आरो जोबोद हारि अनफावरि सासे सुबुंमोन बियो आंनि असे लोगोमोन स्कुलिं समनिफ्रायनो फरायबाय थानाय समनिफ्रायनो बियो आंजों लोगोमोन बिनि जातिखौ अननाय बिनि हारिखौ मोजां मोननाय बिनि राव हारिमुखौ मोजां मोननाय बियो जोबोद बाख्नायथावमोन आरो दिनै हारिनि खोथा बुंब्ला बियो गासैबो बाथ्राखौ बियो बावसोमनो हानाय बेबादि बिहा गोहो दंमोन दिनै बिथांनिनो बे जोनोम गामि के बोरिगाव खाजियामाटि बे ओनसोलनि गामियाव जों दिनै गासैबो एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा
गासैबो दोलोनि एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा ज' जानो हादों आरो बिथांनि बे मुंख्लं सानाव जों बिथांनि जिथुनाखि हारिनि थाखाय जे सेक्रिफाइस जि बावसोमनाय बिथांनि जि मोनसे हारिखौ गोजौ थाखोआव दालांनायनि जि मोनसे मन्त्र बिथाङा जोबोद गोहोगोरामोन बिथांनि गोरबोआव बिथांनि बिखायाव लेट आस डाइ फर बर' नेसन बाट लेट नट बर' नेसन डाइ फर आस बेबादि मोनसे आफादनि मन्त्रखौ लानानै बिथाङा थै थां खामानि मावदों आरो बिथांनि बे मावनाया जोबोद साबायखर आरो बेखौ जोङो गासैबो हारि माहारिफ्रा बिनि जि स्पिरिट बिनि जि मावनो लानायनि जि मोनसे सिमां बेखौ जाफुंहोथारनांगोन जों एनडिएफबिआ बेखौ जों जेब्लाबो बावगारनो हाया जेब्लासिम जों थांनानै थागोन बे समसिमहालागै जों बिथांनि थैनायनि सानखौ फालिगोन मानोना बे मुंख्लंनि समनिफ्रायनो बर' जाथि अननायनि जिथुनाखि हारिनो होलांनाय इन्सपिरेसन बेखौ जुदि जों बावलाङोबा बेखौ जों जुदि नंखाय होननानै सानोब्ला जों बर' जाथिया मोनसे साव मोनगोन जों दिनै जों खौसे जानानै आवगायलांनायनि जि मोनसे लामा बेखौ जों मोननाय नङा बिनिखायनो जों दिनै बेखौ गोसोखांनायनि मोनसे सान हिसाबै जों लादों